asal jadi बर' सिलिंखार खालामजोबदोंमोन नाथाय जोंनि बर' हारिया गावनि राव आरो हारिमुखौ सिबिनो गाराखै आरो बेसोर बिदिखौ नाय खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे मोजां खौरां लानानै फैदों स वेलकाम बेक टु माय YouTube चेनेल मनास ब्लग गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाहरबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां बे खौराङानो जाबाय आर'नाइ सावथुनखौ जाय बिथांमोना नुनो मोनाखैमोन बा नायनो होननानै आसा खालामनानै दंमोन बे बिथांमोना निउबो एपनि गेजेरजों 5 मार्चआव नुनो मोनसिगोन स नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै निउबो एपखौ डाउनल'ड खालामनानै न'आव साहा लोङै आरो फिथा जायै मोजाङै नायगोन होननानै आं आसा खालामबाय Buyaku. Neng Aronai mah hari dengan ani. Bai fungbainaw biaitang. Doi fungniफ्रायनो ओंखामखौनो जायाखै बियो. नोंनि बे सेरजा सिफुं दामनाया दोनदो। नोंहालाय बे आंनि सेरजा सिफुंजों मा जाबाय थायोब्रा सिंगि? बे सेरजा सिफुंखौ नों आं दामाब्ला नों आं लाखियाब्ला बर'नो सोर खिन्थाबावनो जोंनि फिसा फिसौनो बे जोंनि मोनसे हारिमु बिमा माथावनि सिख्लाबानो दख'ना दानो रोङा नामा आदालि आं समनायनि खाथि थाबा मानो जोनाय मोनो ओमफ्राय जुलिनि खाथियाव थाबा मानो मोजां मोनोब्रा हिनजावखौ मानो लायलै नोंथां होद मा देजार कुइसनलै बियो नोंथां नङा आफा जों गामियारि मानसि मावनानै दांनानै जाग्रा जों रावखौबो थगायनोबो रोङा आरो बुंफ्लानोबो रोङा सोर बेलाय राकेश दाबो जाया नामाब्रा फैदोलै एथ' गोबाव खालामो नामा आंनिबो दहायनो जालायसिगौ खिथ'मासि मोनामदों नोंना आयु बे बेयावसो नांफैबाय थानो टाइम मोनदों फिसा थानानैबो सेंग्रा गोरलै बायदि आयु सावथुनखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै मिजिंथिबाय लोगोसेयैनो बे सावथुनखौ अनसायलांगोन होननानै आसा थाबाय स नोंथांमोना 5 मार्चआव नुनो मोनसिगोन आर'नाइ सावथुनखौ निउबो एपआव 5 मार्चआव स नायलांबाय थादो बेखौ बोरै नुयो 5 मार्चआव ओमफ्राय कमेन्ट हरनो दाबाव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बोरै जादों फिल्माथ' जोबोद मोजां जादों नोंथांमोना बोरै मोनो खोन्थाहरबानो जाबाय स थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन खुलुमबाय